Hello friends, this is Birjoy Brahma. आंनि मुङा बिरजय ब्रह्म. आङो फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलसिम बरायनानै लाबोबाय, बिरजय ब्रह्म YouTube चेनेलसिम. स' दिनै आङो मोनसे गोनां खोथा नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों. स' बेनो जाहैबाय जोंनि बिमा बिफाया जोंनि उन्दै उन्दै गथ'साफोरखौ बोरै अननांगौ, माबोरै अननांगौ, माबादि केयार खालामनांगौ. बे आंनि साननाय हनायखौ आङो दिनै नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों. आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन. स' फैदो बिदिब्ला खोनासंनो. स' खोथाया जाहैबाय जे जोंनि बिमा बिफाया जोंनि गथ'फोरखौ जोङो बोरै अननांगौ. जों मिथिगौ जोंनि बिमा बिफाया जोंनि गथ'फोरखौ बिराद अनो. जोंनि सोरगिदिं जोङो नायोब्ला नुयो गोबां सुबुंफ्रा, गोबां बिमा बिफा एबा गार्जेन्सफ्रा गावनि फिसाफोरखौ बिराद अनो आरो जायखौहाय जोङो नुनो मोनो आरो माब्लाबा जोङो सानो नांनायनिख्रुइ बाराबो अनो खोमा. स' नोंथाङाबो जुदि आन्दाज खालामोबा बुजिगोन आरो मिन्थिगोन बोरैहाय. स' आङो बेखौ मोनसे फिसा एग्जाम्पलजों फोरमायनो सानदों. बेनो जाहैबाय जोङो मिन्थिगौ जोंनि साइड वाइड जोंनि आबहावायाव सोरगिदिं नायदिङोब्ला जोङो नुयो दाउसिन दाउलाफोरखौ. दा दाउसिन दाउलाफोरखौ जेब्ला जोङो नायो, बिसोरबो बै केरेक्टारा दङ जे बासा बोनानै बिदै दैनानै फिसा खांनाय. थ' बिसोरबो गाव गावनि फिसाखौ बिराद अनो आरो बासा बोनानै बिदै दैयो, बिदैनिफ्राय फिसा फैयो, फिसाखौबो बिसोरो बिराद अनो. फिसाखौ बिसोरो ओरैबायदि अनो जे जों मानसि हारिया जेबायदि अनो बेबायदिनो बिसोरबो अनो. बिसोरनो आदार दौवो, केयार लायो, बिरथिंनाय फोरोङो, बिरबायनो फोरोङो, आदारखौ बोरै खनजानांगौ बेखौ फोरोङो. दा बेफोर गासैखौबो फोरोङो. नाथाय बिसोरहा मोनसे सिमा थायो. सिमा माबायदिसिम अनो बिसोरो फिसाफोरखौ जेब्ला बै फिसाया गाव हारसिंनो खनजानो रोंनाय आरो बिरनो रोंनाय जायो अब्लासिमल' बिसोरो फिसाफोरखौ जोथोन लायो एबा खेल लायो. बिनि उनाव बिनि फिसाफ्रा गावनो गाव मा जायो, बिरथिंबायनानै आदारफोरखौ खनजानानै जानो हायो एबा जायो. दा जोंनि गेजेरावबो बिदिनो जोंनि सुबुङाबो थिग बे केरेक्टारा दङ जे फिसा जायनाय, फिसाखौ खांनाय, खेल लानाय, फेदेरनाय, देरनाय फेदेरनाय. दा नाथाय जोंनि गेजेराव माब्लाबा मा जायो, फिसाफोरखौ ओरैबायदि अनो जोङो माने बांद्राय नांगौनि बारा अनो आरो जायनि जाहोनाव गोबां बिमा बिफाखौ खस्थ' मोनहोयो आरो. बेयो माब्रैहाय, जोङो एसे जोंनि सोरगिदिंजों जोङो नायोब्ला नुयो, नंगौ निस्सय दङ. सोरबाया फिसाला हारसिं होननानै, फिसाजो हारसिं होननानै बिराद अननायफोरखौ होफबो आरो बिसोरखौ खस्थ' होनायनिफ्राय माबा मोनसे खामानि मावनाय, बबेबा मोनसे खामानियाव बिसोरनि गोसो होसोमनाय, बेफोराव माने एसे बादा होनाय जे बेखौ दा माव, बैखौ मावनो नाङा, ओरै जागोन, बिदि जानो हागौ, थिग बेफोरबायदि होनो आरो. जेरोखोम जोङो मोनसे एग्जाम्पल बुंनो हायो जे जोङो बिमा बिफाया बांद्राय अनब्रायनायजोंनो फिसाफ्रा जुदि माबा मोनसे एसे खामानि मावनो नागिरदोंबा, बबेबा मोनसे खामानि जुदि मावनो नागिरदोंब्ला बेयाव माने फेल जाजानो गिनानै बा फिसाफोरखौ खस्थ' मोनजानो गिनानै माने बादा होयो आरो. थ' बैफोरनो जोंनाव इन जेनेरेल सानसे समाव माने गोबां प्रब्लेमा नुजाहोबोयो आरो. थ' जोङो फिसाफोरखौ माने बे रोखोमनि केयार लायो आरो लानाया नांगौ, केयार लानांगौ. नाथाय आङो होनदों जे जोङो दाउसिन दाउलाफ्रा जेरोखोम केयार लायो बैसोर बायदिनो मोनसे सिमा थानांगौ जोंनियाव. जे नांनायनि जुदि बाराद्राय अनोब्ला सानसे बेनो जोंनियाव खहा लाबोनो हागौ. मानो होननानै बुङोब्ला जोङो जिउआव खस्थ' मोनाब्ला जोङो बबेबा मोनसे खामानियाव जाफुंसारनो हाया. थिग बे रोखोमनि आङो मोनसे एग्जाम्पल खोन्थानि. जेरै जोङो मिन्थिगौ इन्दि एम्फौ बा गुबुन रोखोमनि एम्फौ, सिखिरि एम्फौफोरखौ जोङो मिन्थिगौ. बिसोरनि लाइफ साइकेला, जिउनि मोनसे बेंखना बिसनिया मा जायो, बिदै, जेनेबा बिदैनिफ्राय सिख्रिया बिदै दैयो, नंगौ. सिख्रिनि बिदैनिफ्राय मा जायो, एम्फौ जाग्रोयो. एम्फौनिफ्राय मा जायो, बे एम्फौआ जोङो न'आव फिग्रा हिसाबै इन्दि एम्फौनि एग्जाम्पलखौ आं होनोसै. जोङो न'आव गोबाङा फियो, बेखौ मिन्थिगोन आरो फ्राय जोंनि बांसिनानो जे इन्दि एम्फौआ बियो देरै इन्दि बिलाइ जायै जानानै बियो गोमोन जायो. गोमोन जानानै जेब्ला बियो मोनो होमब्ला बे मा जायो, फिथोब थोबो. फिथोब थोबखांनायनि उनाव बियो गोबाव थानानै मा जायो, फिथोबा
रानायनि उनाव मा लाथा खानायनि उनाव बेनाव मा जायो सिङाव जेरोखोम माने आथिं गांखं माबा माबिया बे फिथोब सिङाव सोमजियो आरो जेब्ला बियो एसे राफोद जाहांबाय अब्ला बियो मा जायो फिथोबखौ अरसिनानै सिख्रि महर जाबाय जेब्ला सिख्रि महर जायो अब्ला फिथोबखौ अरसिनानै बियो ओंखारनो गोनां जायो दा बे फिथोबखौ अरसिनानै ओंखारनो गोनां जायो जुदि बे सिख्रि एम्फौआ बे एम्फौआ फिथोबखौ जुदि अरफ्लंनो हायाब्ला बे एम्फौआ सिख्रि महरै उदां बिरबायनो हानांगौआ गोब्राब थ' जों बेबायदिनो जानो हागौ माब्लाबा जुदि सिख्रिखौ जोङो बै इन्दि एम्फौनिफ्राय इन्दि फिथोबनिफ्राय जे अरसिनानै ओंखारनो नागिरनायाव एसे जिहांनाय समाव जोङो अनोब्ला मानसि हिसाबै अननायानो थाबायलायनो अनोब्ला जुदि जोङो बेखौ हाब आङो बेखौ अनबाय बेखौ आं मा खालामना होनोसै हेफाजाब होनोसै जुदि सिख्रि एम्फौखौ जोङो बिसिनानै होयोब्ला थाब ओंखारथोंसै होननानै बियो जोंनि थाखाय गोरोन्थि जागोन मानो होननानै बुङोब्ला जोङो बै सिख्रि एम्फौखौ मा बयनोथ' हागौ जोङो बिसिनानै बै अरफ्लंनो हासान्दियावनो जोङो बेनि आगोल जुदि बोफ्लंनानै बे सिख्रिखौ बयनोब्ला थाब ओंखारथोंसै होननानै बिरनो हाथोंसै होननानै बेयो मा जानो हागौ जोङो अननायथ' होनो हागौ नाथाय बेनि जिउआव जोङो बुथारनायसो लाबोदों मानो होनबा दसे समनि उनावनो बे सिख्रि एम्फौआ ओंखारनायनि उनाव बियो गां बुब्राबबायनानै बियो थैगोन मानो होनबा बियो सारभाइभ जानो हानाय नङा मासे सिख्रि महरै मानो होनबा बियो बै अरफ्लंनानै ओंखारनांगौमोन बे हारसिं बे अरफ्लंनाय समाव बेसेबांनाखि केपासिटि बिल्ड खालामनांगौ माने गोहो माने सोरजिनानै लानांगौमोन फिथोबखौ अरफ्लंनायाव थांनो थानो थाखाय होमबानो बैखौ अरफ्लङोब्लासो बियो मोनगौमोन नाथाय अरफ्लंजोबै सायावनो जोङो बेखौ अननानै जुदि मा खालामबाय बिसिनानै होनायाव सिख्रि एम्फौआ दिनै सारभाइभ जानो हायाखै थांनो हायाखै दसेनि समावनो थैनो गोनां जादों एखे रोखोमैनो जोङो न'आव दाउ फिसियो न'नि दाउ बे दाउआबो बिदै दैयो बिदैनिफ्राय जुदि फिसाया ओंखारनांगौब्ला फिसाया जुदि थांनो हानाय जानांगौब्ला बै बिखंखौ दाउदै बिखंखौ बे फिसाया खेबफ्लंनानै ओंखारथारनांगोन जुदि गाव खेबफ्लंनानै ओंखारनो हायाब्ला नों आंहासो जुदि थांनानै बेखौ खेबफ्लंनानै होयोब्ला मा जानो हागौ बियो हयथ' बे दाउसाया थांनाय नङा थैगोन थिग एखे रोखोमनि जोंनि जिउआवबो जोंनि गथ'फोरखौ जोंनि उन्दैफोरखौ बेबायदि जोङो मा खालामना होनांगौ माने माखासे खस्थ' मोननो होनांगौ एफा एनैखौ जोङो खस्थ' मोनहोनांगौ जाहाथे बिसोरो राफोद जायो बै खस्थ'फोरखौ मोनोब्लासो मा जागोन थांनो थाखाय जोंनि जिउआ मोनसे दावहाथिलि जेब्ला जोङो जोनोम मोनो जोंनि बे बुहुमा मोनसे दावहाथिलि जोंनि जिउजों जोङो फाइट खालामनो गोनां जायो थांनो थाखाय माने जिउआव जोङो माने दावहा नांनो गोनां जायो जोंनि जिउआनो मोनसे दावहा बायदि आरो दा बे दावहायाव देरहानांगौब्ला एबा दावहाथिलियाव जोङो सारभाइभ जानांगौब्ला एबा जोङो जोंनि जिउखौ जुदि दैदेनलांनांगौब्ला बे मुलुगाव अब्ला जोङो मा जानांगोन राफोद जानांगोन जुदि राफोद जायाब्ला जों मा जानो हागौ दुरबल जानानै सानसे जोङो थैनो हागौ आरो माब्रैहाय थैगोन नोंनि जिउआथ' थैथारनाय नङा गोथाङैनो जोङो गोथै बायदिबो जाहैनो हागौ थ' आंनिफ्राय बेनो मोनसे जे जोङो जोंनि गथ'फोरखौ उन्दैफोरखौ बोरैहाय अननांगौ माबादि अननाय होनांगौ अननायखौथ' होनांगौ आरो बबे लामाजों अननाय होनांगौ आरो बेसेबां सिमा थागोन बैफोरनि सायाव जोङो आन्दाज लानानैसो जोङो गथ'फोरखौ अननांगौ नङाब्ला मा जानो हागौ जोङो बांद्राय अननायनि दारैनो जोंनि जाबादि नोङो फिसानि सायाव मिजिं खालामदोंमोन आसा खालामदोंमोन बै मिजिंफ्रा फैमाल जाजोबनो हागौ आरो स' बेखायनो जोङो जोंनि उन्दैसा गथ'फोरखौ खस्थ'बो मोनहोनांगौ नाथाय जोङो खस्थ'आ माबायदि बेसिसाव मोन्दों माबायदि लामाजों मोन्दों बेसेबां खस्थ' मोन्दों जोङो बेखौ सुनो रोंनाय जानांगोन आरो मिन्थिनो हानाय जानांगोन अब्ला जोङो खस्थ' मोनहोनायनिबो जेबो गोरोन्थि थानाय नङा